हाग्रामानि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि मुंफोरा थाइसे थाइनै मोननाय अनसुंथाइफोराबो गोमोरलांजोबबाय। सरकार गोदान जानानै मानो नुवासै जोंखौलाय, मानो उनाव फासायनानै दोनखो, जोंहा मानि थाखाय गालांजानो गोनां जाखो। नांगोलनि भट होग्राफोरनो बिसोर मेम्बरफोरा सायख'है 6टा सासे मानसिनोनो बेबायदि मुवाफोरखौ होनाय नुबाय। जोङो बै समाव समान मोनदोंमोन इउपिपिएल सरकार जानाय समायाव। दङ आसाम आयेन आफादनि जि बिसायख'थि एबा जिथु आसाम बिधान सभा बिसायख'थि साखाथियाव आरो बारा सम गैलिया, जिथु फैगौ दाननि 9 एप्रिलाव खुंफुंजानो बे बिसायख'थिया थांगासिनो दङ। आरो दा बे समाव दङ आङो 42 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय मोनसे गामियाव, आरो जि गामियाव दिनै गोबां जि बर' बिमा बा बर' आइजोफोरा बे समाव थुबुर जानानै दङ। आरो आं बिथांमोनजों सावरायनो नाजानो, जिहेतु बिथांमोना बेयाव जिथु गावबा गावनि जि माखासे जेंना, बे जेंनाखौ फोरमायनो थाखाय दिनै जोंनि सेराव साखाथियाव फैदों होननानै जों बे समाव बुंनांगोन। आरो बिथांमोनानो दिनै बेयाव जमा जादों। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे नुथाया जाहैबाय जिहेतु 42 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय जि नैबे 38 नं बिटिसि भैरबखुन्द बियाबनि रायजो राजाफोर बा बर' बिमाफोर, बिथांमोना दिनै बेयाव जमा जादों। आं बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ आं सावरायनो नाजानि। जितु दिनै नोंथांमोना बेयाव जमा जादों, मानि थाखाय जमा जादों? फारसेथिं बिसायख'थिबो फैगासिनो दङ। बर' बिमा दिनै बेसेबां साखाफारा भट होनो थाखाय? जों बेखौनो बुंनो नागिरोदि मानि थाखाय बुंनो ओंखारदों जों, बिपिएफनि सरकार फैनाय लोगो लोगो मानि थाखाय जोंनो अरुनदय मोनबाय थाखानायखौ मानो दाननांगौ? जोंखौ नुखादों बे भैरबकुन्द समस्तिनि बे सनायगावनिफ्राय जानानै जों बुंदों। बेखौ जोंखौथ' उन्दैनिफ्राय फिसाफोर उन्दैनिफ्रायनो जोंखौ हाजिरा मावना जानायखौ नुखासेयावबो बिनि गेजेराव आरो जों बान्दिबावसो, बे बान्दिनि गेजेरावबो मिथिखानाय नुखाबाय थानाय मानसिफोरा मिथिनानैबो मानो अरुनदयखौ दानखो, बिनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों, जोबोर गाबखांनाय फैयो जोंहा। थाइसे थाइनै खरस सुङोमोन, दिनै बे इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोंखौ नुनानै थिखांदोंमोन अरुनदयखौ। आरो दा सरकार गोदान जानानै मानो नुवासै जोंखौलाय, मानो उनाव फासायनानै दोनखो, जोंहा मानि थाखाय गालांजानो गोनां जाखो। जोंथ' बेबायदिनो भट फैनायनि समाव भट होनांगौखौ होयोमोन। आरो दा बेबायदि अरुनदय एंगारनायनि थाखाय जोङो दायो बिपिएफ सरकारनिफ्राय ओंखारनो लुगैनानै दायो जों दिपेन बर'नोसो आरो जों होनो लुगैबाय दायो। दिनै बे फंबाया जुदि जोंखौ नुनानै उनफोराव जाहाथे जोंखौबो बेबायदि इउपिपिएलनि बिपिएफनि बायदि जोंखौ जेन फासायनानै गालाङा जासे थिखांफिनबानो जाबाय। जों अरुनदय मोनाखै, बिनि थाखाय जोंखौ बाहायबाबो नायफिननांगोन। जोंनोथ' जेबो होआखै, जेबो मोनाखै जोङो। माबा बासोननो बाल्थिंनो माबा माबि होदोंनो, जोंनोथ' बेखौबो होआखै, मोनसेबो होआखै। बिनि थाखायनो बिराद दुखु मोननाय थादों आं। थांनाय प्रमद बर'नि सरकाराव जोंनो अननानै जोंथ' माहेथ' जोंनो होबाय थादोंमोन। बेनिफ्राय आरोबाव जोंनो न'बो जिखुनु फुल नङाबाबो थाबसे थ'नो थाखाय न'बाबो होबावबायमोन होनाया। आरो दिनैनि दिनाव माबादि बिजाथिखौ लुबैदों, जिहेतु दिनै बेयाव नोंथांमोननि नैबे 42 नं उदालगुरि बिधान सभा बियाबाव जिहेतु डिपुटि चिफ रिहन दैमारि बिपिएफनिफ्राय आरो बेजों लोगोसे 25 बोसोर आबस' खामानि मावबोनाय दिपेन बर'आ दिनै बिजाथि गसंनो थांगासिनो दङ। बिसोर सानैनि बेलायाव नों मा बुंगोन नोंथांमोना? बिसोर सानैनि बेलायाव जोङो जाहाथे बे दिपेन बर'आ जोंखौ बिजाथि उथ्रिनानै जोंखौ उनाव मोजाङै नायनो हायो, बिनि थाखायनो जों बेबायदि मोजां बिजाथि उथ्रिनाय बेबायदि मोजां मानसिखौनो जों लुगैयो। आरो अरुनदयखौ जों बोसोरसे थांबाय, बोसोरसे थांनानै आरो मानि थाखाय दानदों बेखौ जों सावरायाखै। जों कर्टआवबो हैबावबाय आरो ब्लकआवबो थांबाय, ना मानो गैयानो गामिनि मेम्बाराबो लाबाय, आरो गामिनि मेम्बाराबो मानो जोंखौ थिखाङासै।
सनाय बिसिटिसि गोलैयो औ चेयारमेननो जनायनाय जायाखैमोन नामा नोंथांमोननि अरुणदय जिथु नोंसोर मोनबाय थादोंमोन बे अरुणदया दिनै दानलांबाय होननानै नोंथांमोना फोरमायनाय जायाखैमोन नामा जोंथ' फोरमायाखै फोरमायनाय चेयारमेनावबोथ' हैबायना जों थांदों थांनायालाय ओमफ्राय चेयारमेना जागोन जों फैसाखौनो आरो दायो हाबाखै हाबबोलालाय मोनगोन होनना 9,000 मोनाखै 9,000 9,000 मोनाखै जोङो 9,000 मोनैनि थाखायनोथ' जोंहा बेसे दिखारनांदों हाय नंगौ गोबां बर' बिमाफोर दिनै रान्दि आइजोफोरबो बेयाव थुबुर जानानै दङ जे बिथांमोननि अजदा जाबाय जितु सिगां जितु प्रमद बर' दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टनि समाव बिथांमोना जि अरुणदय बिथांखि बे अरुणदय बिथांखिखौ मोननो हादोंमोन नाथाय हरखाबै जितु थांनाय जे बिटिसि बिसायख'थियाव जितु बिपिएफनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा फैफिननाय लोगो लोगो बिथांमोननि जि अरुणदय बिथांखि बे बिथांखिया दिनैनि दिनाव दानजादों होननानै बिथांमोना गोबां अजद लाबोदों आरो आं मिथिनो नाजाबावनो बेयाव आयं सासे दङ आयं मा बुंगोन जितु दिनै नोंथांनि गोबां नोंनि लोगोफ्रा दिनै अरुणदय दानदों होननानै बेयाव अजद लाबोदों नोंहाबो बेबायदिनो जेंना जादों नामा आहाबो पेन्सनालाय मोनबाय थायोमोन दा पेन्सनखौनो सोला मानो सोआखै जानो मानो सोआखैथाय गैस्राया नायदोंमोन आं बेसे गोबाव जाखो गोबाव मास मोनब्रै मोनबायानो जाबायदां गैया मानि थाखाय हाबाखै बेखौ मिथियो नामा मानि थाखाय हाबाखैथाय बेखौबो सिगाङावलाय हाबबाय थायोमोन दा हाबाखै आरो गैया अरुणदयबो मोनोमोन नामा बे सरखारा बिदिनो अबेबा पेन्सनखौ सोना हरो अबेबा अरुणदयखौ सोना हरोमोन आरो ओमफ्राय दा गैस्राया मोननैबो गैया ओहो मोननैबो गैया दायो बिसायख'थि फैगासिनो दङ माबायदि बिजाथिखौ माबायदि केन्डिडेटखौ नोंथांमोना भट होनानै दिसपुराव दैथायहरनो होननानै सानदों दिनैनि सानाव एपेन बर'ननो होगोन आरो माथो बे जाय फैसा होयो सोना होयो बेनो होगोन जाय फैसा होयो जाय सोना होयो बेनो होगोन नंगौ जितु बिथांमोना गोबाव समनिफ्राय बुरि पेन्सन जितु बिथांमोना मोनबाय थायोमोन बेबो दिनैनि सानाव बन्द' जालांदों होननानै गोबाङानो अजद दिन्थिदों आरो आं मिथिनो नाजाबावनो बेयाव गोबां जितु बर' बिमा आइजोफोर दिनै बेयाव थुबुर जादों दिनै बिथांमोना माखासे मानि गावबा गावनि जि जेंना बे जेंनाखौ लानानै बेयाव थुबुर जादों आच्चा आब' आं मिथिनो नाजानो नोंनिफ्राय दिनै मानि थाखाय ओंखारबोदों बेयाव आरो बिसायख'थि फैगासिनो दङ माबायदि केन्डिडेटखौ दिनैनि सानाव लुबैदों मोजां केन्डिडेटखौनो लुगैयो मानसिफ्रा अननायफोरखौ मिलायना थानायफोरखौ लुगैयो आरो गावजों गाव नंगौ खोब दुखुनि बाथ्रा जितु थांनाय गभर्नमेन्टनि दिनाव बा थांनाय सरकारनि समाव बिथांमोना बेबायदि माखासे आइजोफोरनो होनाय जे बिथांखि बेखौ मोनबाय थादोंमोन नाथाय दिनै बेयो हरखाब सरकार सोलायनाय लोगो लोगो दिनैनि सानाव बे गासैबो बिथांखिफोरा दानलांजोबजाबाय होननानै बिथांमोना जितु बुंदों आरो बेयाव आं सासे मादै मा बुंगोन जितु दिनैनि दिनाव बिसायख'थि फैगासिनो दङ भट होनो थाखाय माबायदि साखाफारा आङो बे जोंनि सनाय बिसिडिसि प्राइमारिनि जानानै आङो बयखौबो साबायखर होदों आरो दायो जोङो बे थांनाय बै समफ्राव जोंनि इउपिपिएल सरकार थानाय समायाव जोङो न'खरफोराव अननानै मेम्बर चेयारमेना जोंनि न'खर गैजारोङि नुनानै बिसोरो जोंनो थाइसे थाइनै अनसुंथाइफोर होदोंमोन आरो बेबायदिनो अरुणदयफोरबो बिसोरो बानायनानै होदोंमोन नाथाय दायो दुखु गोनां बाथ्रा जानानै फैबाय मानोना जोंहा दिनै नै बावैसो थांनाय बोसोराव जि हाग्रामानि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंनि मुंफोरा बे थाइसे थाइनै मोननाय अनसुंथाइफोराबो गोमोरलांजोबबाय आरो बेबायदिनो नै बावैसो जोङो खोनानो मोनबाय इउपिपिएल आरो बिपिएफ बेबायदि जोंनि समस्थिफोराव बेबायदि सायख'लायनानै दायो बावैसो जोङो नुनो मोनबाय माने इउपिपिएलफोरनो होआखसै नांगोलनि मानसिफ्रा नै बावैसो गावसोरनि नांगोलनि जानाय नांगोलनि भट होग्राफोरनो बिसोर मेम्बरफोरा सायख'है 6टा 7टा सासे मानसिनोनो बेबायदि मुवाफोरखौ होनाय नुबाय जोङो नाथाय जोङो बै समाव जोङो बेबायदिनो
समान मोनदोंमोन इउपिपिएल सरकार जानाय समायाव समानै जोंनो राननानै होदोंमोन गोनां गैयि गासैनोबो होदोंमोन नाथाय हाग्रामानि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो जेबो मोनाखिसै आरो नै दा बावैसो सयथा बेबायदि न'खरसेयाव मोनबाय बियो दायो आङो दायो बे इलेक्सन बे एमएलए इलेक्सनाव आङो दिपेन बर' सारखौनो जोबोद भटआव देरहाहोनो थाखाय साखाफारा जानानै दङ आरो बेनो आंनि बुंनांगौआ नंगौ जिथु दिनै बे जि नैबे 38 नं भैरबखुन्द बिटिसि बियाबनि सिङाव थानाय एबा जि 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय जि नैबे सनाय बिसिडिसि ओनसोलनि जि रायजो राजाफोर बिथांमोना गोबां अजद लाबोदों दि दिनैनि सानाव जिथु थांनाय गभर्नमेन्टनि दिनाव बा थांनाय प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समाव बिथांमोना बेबायदि माखासे आइजोफोरनो होनाय जि बिथांखि बे बिथांखिफोरखौ मोननो हादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकार फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि माखासे सुबिदा बेफोरो दिनैनि दिनाव दानलांजोबदों होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना माखासे अजद लाबोदों दि जि दिनैनि सानाव जिथु थाइसे थाइनै जि रां मोननाय बे रांजों न'खर सुंनो हायोमोन नाथाय बे दिनै बेबादि राहाया जोंनिफ्राय गोजान जालांदों होनना दिनैनि सानाव बुंनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो दुखु गोनां बाथ्रा बे समाव जोंबो रायजोनि जानानै जोंबो बुंदों जिहेतु फैबाय थानाय समाव जि नैबाव थुबुरसे जानाय जि बर' बिमाफोर दङ बे बर' बिमाफोरनि जि जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै नैबे समाव आङो केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि